जामाइजों फैनानैसो मोनजाबाय नै लोगोफोर दालोबै दे बिराद मोजां मोनबाय आं नै हेल' रायजोफोर आं दिनै मोनसे स्पेशल ब्लग लाना फैदों आंनि थाखाय बहुत स्पेशल आरो बियो दिनै जाहैबाय जोंहा आलासि फैगोन नालाय उदालगुरिनि सोर मिथिगौना मामा फैगोन बिमा फैगोन आरोना ओमफ्राय जों बेखौ नायलानो नागिरदों बङाइगाव स्टेशनावहाय दायो 11:35 जाबाय दा लोगोसेनो केकबो दङ हैनो गोनां डिलिभारि खालामलांसै बेंटलाव जोङो दा थांगासिनो दङ निउ बङाइगाव रेलवे स्टेशनावहाय आंनि बिखुनजो फैगासिनो दङ बरबिथा मोनबायनो दासो कल हरदोंमोन नै जों दा लायनो थांगासिनो दङ दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरो हाबानि उनावहाय दा जों थांबाय थानोसै लोगोसे नै ओरैहाय केकबो डिलिभारि खालाम माने लांफानोसै जोङो बेंटलनि मोननाया बेंटलनि नैबे मोनसे ओमफ्राय ओरैहाय मोनसे दङ होनदोंहाय नै थांनायाव लांफाखानोसै आरोना बिराद लाखि सोरबा सोरबा लाखि जायो आरो मालाबा समाव नङाबाथ' डिलिभारि चार्ज लायो जों एसेनो थाव खरसा गारियाथ' ओरैनो खारो नालाय लोगोफोर लाफानांगौ जागोन ना माथो बेवहाय हनै केकखौहाय थांबाय मोनसे होजेनबाय ने आरो मोनसे गिदिर दंबावथारो बेखौहाय बेंटल बाजाराव येस दायो मोनसेखौबो हरनोसै हरबाय न'आवबो नैबेयावनो खानो लोगोसे नै लोगोफोर बेलुन पाम दङ बेलुन कम्बो सेट दङ ओमफ्राय सिंगल बेलुन दं सिंगल कर्टेन दं केप दं केन्डेल दं स' नोंथांमोननोबो नांगौ मोनजोबो दे जोंनावनो जाबाय ना चलो लेट्स गो दायो थांनोसै बङाइगाव येस लेट्स गो जोङो दायो निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव मोनफैबाय नै निउ बङाइगाव उब्रंजों जाखाबाय माथो दा ada उदालगुरिनि बैग्रि नै वाव चल न'निबो जाखानोसै नामा है नोंनिबाथाय बिदिनो जाखानोसै होनलाबायो थ' हाथारला आरो इयो दंफांनिफ्राय खाना लाबोनायालाय आयै आंखौ लुगैहोबाय गोदैखा आं मोजाङै मोजां गगा मोननाया ए फैदो वाव udah dah Cukup. Ya. Sidang hotel. उदालगुरिनिखौ चिरां हटेलाव जाखावनायसै नामा चिरां हटेलाव ओंखाम जानोसै जों नै बेवहाय गोखा गोखै एबा गोखा गोदै लगायनाय आलु दालि सबाय अनला बोरमा आलु फ्राय मामिना अमासो जाबाय नै नारजि गोदैजों जादो चिराङावहाय नारजि गोदैसो मोनजाखायो दा गोदैसो नारजियानो जोंना गोखासो जायो बेवहाय गोदैसो दा दिनैसो फार्स्ट नारजि गोदै जानाया चिराङाव मोनजायो गोखां माराथ' आंबो जानोसै ने बोरमाजों गोथाव जानोसै जानाय नायखादोहाय जा गोखाफ्रा सिनि जानायनि खोथा दं न' सफैबाय नै लासै फैबाय आरोना ada ne ma ma datang ya biya aboy deh gimana bisa foto pun deh aboy deh kami jadi harus deketan sedikit ada habis nah lisan aku deh aboy deh belum ada ya deh belum sampai ayo
Nih, kia. Này lại. Bé, ăn ní. Mami. Apa? Này. Này bé. Ăn ní mami bé. Một ba rồi mấy gan thì lại về hai. Cái thôi đi nhất xung là đằng. The next day. 씹어오는 것이면 아마 Try 나는 자. 시기 씹어오는 것이 나오는 건 가만 파라 기지로 혼나네 의리 다 포보셔. 의리 이렇게 하면 가만 파라. 가서 그날에 사무실 와봐온데 포뮬라야 디시네 asli 포뮬라야 라운드 하는 거 이렇게 제라고 타는 거 이렇게 허씨 하고 그래 타는 데 마반. 너네 그죠 뭐다. 얘네 뭐 당한 나도 가야 된다. 자 가이나 에이, 그래 나가야 돼. 뭐 이제. 네 아, 됐어. 아니, 아침 장아. 잘해지 아까시라네 구둥구둥하고 터신자ye 아주 Ra mấy đứa phải nằm sớm, mình ra vai đây, lấy cái phần đào lên với đấy. Một dòng bé này. Này, đi xuống ba. Ăn không nước được à? Giả này xem. mà cái gì Bồ đi à? Cực thúc ạ. À. brown sugar chẳng Bang. làm kể cái này 아이씨 살르나 가라나 아버지 들 마트 뭐야 Oh. Hay chưa? 사 말하니 왜 삽지라 자꾸 능라이 Đây, chúng nó đây. 사야 정말 안 돼. 사가 더 능게 달래. 네. 꿀라에 비크리 자주 봐야 되나 아버지 앞에. 나와요? 야, 이거 brown sugar. 뭐 좀 부어요. 몰라. 빌려서 잡아봐. Logoper dari जोङो मा होनोमोनलाय भुटानथिंहाय दादगारिसिम ससे बेरायनो थांनायदों आरोना भुटानथिं थांनो गोसोमोन खिन्थु आलासिफोरानो माबा आधार भटार कार्डखौ लाबाखैनो बेखायनो हाबनो मोनला दा जोङो ससे ओरैनो बेरायना फैनोसै ससे ओरैनो Bukan kita ini sih. औ खाथिल'ना जोंनिफ्राय खाथिखा बेखायनो नै लोगोसे सान्थिफुरनिबो केक दङ बेखौ डेलिभार खालामनानै थांसै Santifur मोनफैबाय जोङो दा नै ओमफ्राय बेयो केकखौ हैसिगोन आरोना बैयाव नै दायो सान्थिफुरनिफ्राय ससे थांसै लोगोफोर ससेल' आरो ससेल'खा ए खाथिल' फुदो देखायहोनोसै आब'आ थांफेरदोंमोन मोनाखैना थांबाय भुटान थांखाबायलै इयो 나이고 이제. हे 엄마 매우스 탄거. माथि 파르키줄리 이थिंनि आलदा जायो ने इथिंहाय नुगौमोन बिराद मोजां मोजां गैला दायो आधार कार्डबो भटार कार्डबो लाबोनो रोङासै नालाय मा जाबावगोन आं बेखौ बुंखादोंमोन आं लाफाखाय सानदों इन्डिया गेट जाहैबाय दिल्ली बाजार जाबाय बेयाव ओइथिंहाय गिदिर जायो हाथाय ने बे दादगारि हाथाया ओइ दादगारि नैबेसो नैबे इन्डिया गेटनि बाहेरावसो दादगारिया ने बिसिनि माबा गैया आरो जेबो माबा गैया सिने हाबनो हायो हिन्जावबो गाबो थांनांगौ आरो बिसोरो बिसिनि गेजेराव गेजेरनि मानसि जाहैबाय नै भुटान गेटआ जाबाय दा होमब्ला नुफैबायल' मामिया गिटखौल' फट' खेबनो हाबनो होबाय जोंखौ माबा भुटान सिङाव हाबनो मोनबाय आगान गानो हमदों गायलाय
गाफैनाय नुबाय ने औ मम' मम' ơi đây này मम' mmo mà sao gần मम' औ फैदो चल मम' जाहैनोसै दादगारिनि मम'खौ टेस्ट खालामनोसै आरो एसे बेखौ जानो हागोन माबा बुस्थु नायदो इयो मा इयो ससेस अमानि अमा फोराननाय बिदिनो औ ओमफ्राय बेखौ माबायदि फानो बेखौ सावसिगोन थावावहाय ओमफ्राय बिदिनो जा हनै एम्फौ दैलायनाय दं जा गेसावखौसो जाखानांगौ ना फ्राय खालामनानै जायो बेखौ औ एम्फौआलाय बोरो जानाय एम्फौ गैयालै एम्फौ दैया नुबाय दं हनै मामिया दे नै जानोसै मम'फोर दाङो है नङा इयो एम्फौ नालाय मम' दादगारिनि मम' दा संख्रि होनानै माबाखौहाय ससेस जाया मामिया नायखाबो मम' गैबावो गेसावल' मोनलायखायो मैलाखौ बांद्राय होयो ना गेसाव गोफोन जानो फैयो आरो बिसोरखौ मम' जाखांबाय थांसैलाय नै न'आवहाय बेरायहोआबानो देन बानायनो हागौमोन दिनै थांफिनसिगोन मामिना लोगोफोर मैथासो थाबाय आरोना दाखालि फैदों नालाय दाखालि फैबाय मैथासो थाबाय ओमफ्राय दिनै थांफिनसिगोन आरोना माने खामानि दङनो माने आब'ना फिसालाया मेट्रिक एगजाम होगोन नालाय हाखु दाखु जाबाय ओंखायनो थांसिगोन आरो माबायानो जाया आरो गैला थांफिनसिगोन नै होनलाय थैनोसै साननै मिनिटानो औ लादो सासे लादो नोङो जामायजों हरनायनि ओमफ्राय दियायनो होलांनायसो दा है नाङा नै लाबोखादों आङो इसोर नाम्बारबो खिथाहरासै ओमफ्राय दानो आं बिलाइनो बायाखै दा नाङा उरजाया आयो जानाय दे दे हनै नुवाखिसै मामि दे आबैखौ बाय होनदो दे आबैखौ दे आबैखौ दे आंनि जाखासै मा लाबोदों गावनो जि दाम गोसानि लाबोदों खुलुमबाय आबैखौ खुलुमबाय दे आनैखौबो दे खनसेबो दे दे होलांसै आबौ ayo थाबाय दे ayo आइसो गारबावबाय लादुखौ Bye bye được. Dạ bé có sao lại bên nghe. Bye bye deh. Bye bye. Nó đồng nó vừa à. Bye bye được. खालाय गोदां मोनामजोबबाय दे थांफिन मानायसै होमब्ला मामि हा मामि थांफिन मानायसै गोजौखा
गोदान बानायदों ओरैहाय लगायदोंलै गैया दाबो माथो ट्रेनानो फैयाखै थांफिनसै ओरैहाय